खुलुमबाय स्टुडिअ दं आं खिलिखां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ दथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ होनो थाखाय साखाफारा जादों। गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ दथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ सोरनो गथायगोन बेखौ फोसावबाय। गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ दथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ गुवाहाटी फरिजात एकाडेमिनि गायसनगिरि उत्तम टेरेन बिथांनो होनो थाखाय थांखि लाबाय। फैगौ 18 एप्रिलाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान। गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे बे बोसोरनि गुरुदेव कालिचरण बान्थाखौ उत्तम टेरन बिथांनो गथायनानै होनो थाखाय साखाफारा जाबाय। बे खौरांखौनो दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनानै होयो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' बिथाङा। डक्टर अजित बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय साफ्रोमबो मेडिया नोंथांमोनखौ खुलुमहरबाय। दिनै बे समाव जोङो मोनसे गोनांथार मेसेज फोसावनो सानदों। बेनो जाहैबाय देग्लाय जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था दथि बान्था 2024 मायथाइ बेनि थाखाय जोङो सासे केन्डिडेट जोङो सायख'खाबाय आरो बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि उत्तम टेरन। उत्तम टेरना बिथाङा गुवाहाटीनि परिजत एकाडेमिनि फाउन्डार। दा बिथांनि मुंखौ जोङो बे दथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था 2024 बेनि थाखाय जोङो सायख'बाय आरो दिनै बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि मिटिङाव बिथांनि मुंखौ जोङो अफिसियेलि जोङो एप्रुभ खालामबाय आरो बिथांनि मुंखौ जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टजों दाजानानै होनाय जुरि बर्ड मेम्बार बिथांमोनहा थांनाय 17 मार्च 2024 मायथाइयाव बिथांमोनहा सायख'दोंमोन आरो बिथांमोननि सायख'नायखौ जोङो बिथा खालामनानै आरो जे मिस्टार उत्तम टेरन बिथाङा समाजाव मा बिहोमा होदों बेखौ नोजोर होनानै जोङो एप्रुभ खालामबाय। जोङो बुंनांगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थानि थाखाय जोंनि माखासे थाखानाय जि नर्म्स जि थाखानाय जि एलिजिबिलिटि बियो ब्रह्म धोरोमनिल' मानसि जानांगौ बे नङा, कनफाइनमेन्ट नङा। समाजाव जाय बिथाङा मोजां खामानि मावदों, समाजाव बिहोमा होदों, बिथांमोनखौनो जोङो बिथांमोननि खामानि मावनायखौ नायबिजिरनानै सायख'नाय जायो आरो जोङो बिथांखौ कंग्रेचुलेसन होयो। जोङो बे बान्थाखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान 18 एप्रिल 2024 बेयाव जोङो गथायगोन। बे बान्थायाव 50,000 केस थाखा होनाय जागोन, मोनसे फोरमान बिलाइ लोगोसे मेमेन्ट' बेखौ जोङो होगोन आरो गुरुदेवनि बे फैगौ 18 एप्रिलाव जानो गोनां जोनोम सानखौ बबेहाय जोङो खुंगोन बेखौ दासिमबो जोङो थि खालामथ'नो हायाखै। जेराव खुंगोन बै जायगायाव बिथांखौ जोङो लेंहरनानै बे बान्थाखौ जोङो होगोन। जोङो मिजिं थिदों जोंनि बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थानि गेजेरजों जोंनि समाजाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि मावलांनाय फोरोंलांनाय आदर्श बेखौ जोङो जुगामि खालामनो हागोन, बेखौ जोङो फेहेरनो हागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जों बर' समाजनि थाखाय सासे मेगन बेखेवगिरि दैदेनगिरि। बिथाङा धोरोमनिल' गुरु नङा, बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनानै जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै बिथाङा लाखिबोदों। बिथाङा जोंनि थाखाय सासे मेसिया। जोङो मिजिंथिदों उननि समाव जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बार्थडे जोनोम सान खुंनायाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ मदद होगोन होननानै जोङो आरो मिजिंथिदों। दा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जाय बिथांनि मुंखौ जों लादों मिस्टार उत्तम टेरन, बिथांनि खामानि मावनाया इउनिक। बिथाङा कन्डिसन गैयालासेनो समाजाव बिहोमा होलांदों आरो बिथांनि बिहोमा होनायखौ जोंनि गोरों गोराफ्रा नायसनदों। आङो साबायखर बावगोन जाय बिथांमोनहा जुरि बर्डनि सोद्रोमा जानानै बिथांनि मुंखौ जोंनिसिम दैथायहरदों, बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। जोंनि गेजेराव 7 मानसिनि नमिनेसन फैदोंमोन, 7नि गेजेराव बे सासेया सेलेक्सन जाबाय
आरो जाय बिथांमोनहा पेनेल बर्डनि मेम्बार हिसाबै साबा बिथांमोननि मुंखौ नमिनेसन होदोंमोन पेनेल बर्डनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954 341 429 आरो 70021 53489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।